गाइस नै पार्सेल लांफैदों आरो ओमफ्राय मा पार्सेल बियो आं न'आव मोनहैनानै खिथागोन आरो ओमफ्राय नायदो अखा हालाजोबनाय हालुद बिलासिजोब्बाय my channel and my new videos so guys नोंसोरो माने भिडिअखौ मानि थाखाय नायदों आं मिथिखाबाय आरो माने जेनेबा नोंसोर आंनि भिउअर्स खाबाथ' भिउअर्स आरो ओमफ्राय जायफोरा गोदानै आंनि भिडिअखौ नायदों बेखौ आं मिथिखाबाय आरो नोंसोरबो आं बायदि फ्रियावनो फ्लिपकार्टनिफ्राय गिफ्ट लानो लुगैदों ना स' बिदिब्ला भिडिअखौ नायलांबाय थादो आरोखि ना मा गिफ्ट हरदों आरो मानि थाखाय हरदों बेफोरखौ आं खिथालांजोबगोन ओमफ्राय बिनिफ्राय फार्स्टआवनो आङो नैबेखौ माबोरै इउज खालामो आरो बेखौ आं खिथाग्रोगोन नोंसोरनो माने न'आवनो आरो पार्लारावहाय माबायदि खालामो बेबायदि खालामनो हागोन आरो एसेबाबो फैसानि प्रब्लेम जायफोरा बेफोरो खम दामावनो खालामनो हागोन आरो ओमफ्राय आं खालामाखै ओमफ्राय दायो जोंहा बना सासे बिनि थाखाय आरो नायलांबाय थादो गाइस दिनैनि भिडिअखौ बहुत हेल्पफुल जागोन आरो नोंसोरनि थाखाय मोखां सुग्रोबाय दायो माने नोंसोरो गाइस र'ब्रा भिडिअ बानायग्रोदों ना आङो स' गाइस माने नोंसोरो बेजों लोगोसे 3-4 स्टेप खालामनांगोन आरो होमबानो मोखाङा एकदम क्लिन जाजोबगोन आरो जादुगर होनलायनाय ओमफ्राय आंना गुगोला जादों गन्थं सिङाव जायो स' गाइस भिडिअखौ स्टार्ट खालामसै आरो फ्लिपकार्टनि गिफ्टखौ साइडआव दोनथ'नानै आरो गाइस बेखौ सिगाङाव लाबोग्रोबाय फार्स्टआवनो आरो दायो फार्स्ट स्टेपआनो जाबाय नोङो मोखांखौ मोजाङै सुदो आरो मोखांखौ दायो जोंहा सुखांबाय ओमफ्राय बिनि उनाव फेस वास दङबा फेस वासबो इउज खालामनो हागोन दायो जोंनावहाय फेस वास गैयामोन रावबो इउज खालामखाया जोंनि न'आवहाय माबायानो जाहैबाय मोखांखौ स्टिम खालामनाय आरो थार्ड स्टेपआनो जाहैबाय मोखांखौ स्टिम खालामनाय ओमफ्राय जोंनियावथ' स्टिमार गैया नालाय ओमफ्राय जोङो हम स्टिमार खालामबाय आरो बेखौ मारै खालामो बेखौबो आं खिथागोन आरो स' नायलांदो स' गाइस माने दायोहाय दैखौहाय नों दांनो हाजासे फुदुंग्रोदो आरो फुदुंनानै लादो माने ओमफ्राय बेनिफ्राय टावेल लादो टावेलावहाय बिदि सोमदो सोमनायनि उनावहाय बेयावहाय जा दै माबानानै थादों आरो सोबनानै थादों बेखौ सेबदो फुरा सेबजोबथाय नाङा आरो बारा एसे दै थानांगोन मानोना गरम जानांगोन आरो एसे ओमफ्राय बिदि मोखाङाव प्रेस खालामदो आरो दसे गुसु जाजासिमहालागै आरो गुसु जाबाथाय दैयाव सोमदो बिदिनो सेम प्रसेस खालामदो आरो बेखौ 8-10 मिनिट खालामबानो जाबाय बेखौ मानो खालामनांगौ होनबालाथाय गाइस मानोना बियो जोंनि मोखांखौ एसे गुरै खालामो आरो बियो हममेड स्टिम खालामनाय होनो जोंनाव जेबो गैया नालाय जोङो बेजोंनो खालामो आरो बिदि खालामबा मोखाङा माने गुरै जायो आरो सिथरफोरा सायावनो फैनानै थाबोयो ओमफ्राय बिदि प्रेस खालामबाय थाबानो जाबाय नोंसोरबो माने दायो जायफोरा नायदों बिसोरबो न'आवनो बिदि खालामनो हागोन आरोखि ना बहुत मोजां रिजाल्ट मोनगोन नोंसोरबो दिनैसो अर्डार खालामदों आरो ओमफ्राय दिनैनो ट्राइ खालामबाय आरो ट्राइ खालामनायाथ' गोनां ना गाइस ओमफ्राय नोंसोरनोबो शेयार खालामबाय मोनायाव नाख्लांलाबाय देखा आपने लापरवाही का नतीजा है गावबा गावनि बेखौहाय बासिदो आरो दाना ओमफ्राय बिनि उनावहाय डाइरेक्ट बेयावहाय लागायदो नैबेयो बेयो माने लिरनाय दंजोबखायो नैबेयावनो सब ओरै साइडआवबो नुगोन ओमफ्राय बासिदो जोंना दायो नैबे सबसे फिसासिन बेखौनो होगोन जोङो बेखौ खेवनानै ओमफ्रायो बियो चार्जनिबो थायो दै ओमफ्रायो डाइरेक्ट कारेन्टजोंबो थायो ओमफ्राय बियो बेटारिनिबो थायो ओमफ्राय जोंनिया दायो बेटारिनि नै माने दाइसै एसे भाइब्रेसन जाखायो नैबे खाथियाव लाबोदो आब'आ गिलायदोंमोन आरोना गाइस ओमफ्राय गिनाङा आरो बेबो साइड इफेक्ट खालामा जेबो नोंनि मोखांखौ बियो बांसिनसो सिथर जाहोगोन नों बिदि साननाङा आरोना गाइस ओमफ्राय नै आब'आहाय फार्स्टआव गिदोंमोन आरो ओमफ्राय दायो खालामजा जेबो मोनासै बेबो ओमफ्राय उनावहाय नायबानो जाबाय बियो गाव हारसिंनो खालामना लालायबावोसो आरो बियो नोंनि मोखांखौ जेबो साइड इफेक्ट खालामा आरोखि ना गाइस नों जेरै सिथरखौ प्रेसार होनानै सेरो बेबायदिनो बेयाव एसे प्रेसार होयै नारै खालामनानै लाबानो जाबाय आरो नों खालामनो गियोब्ला बेलेगखौ खालामनो होबानो जाबाय ओमफ्राय थै गबा नोंसोर गिनो नाङा आरोखि ना गाइस सिथरखौ सेरब्लाबो जोङो आखाइजों सेरब्लाबो जोंनि सिथरावहाय थै गखायो गिनांगौनि जेबो गैया आरोखि ना गाइस मायाबा डाउट जाबा सोंबानो जाबाय आइ एम अलवेज विथ इउ गाइस
नै गाइस नायनो हागोन नै समा जाजोब्बाय आरो नायदो गाइस माने जोंना आब'आ मा आंनि खालामनायखौ फसायबावासै आरोना माने आंथ' नुवाना बबे जायगायाव सिथर दं माने मिन्थिया अबेयाव बांसिन सायो मायो बेफोरखौ आं मिथिया ओमफ्राय दायो गावनो खालामबाय आरो आंनोबो खालामनो होबाय ओमफ्राय दायो बेजोंहाय मोखांखौ एसे राब खालामदो आरोखि ना गाइस होमब्ला नोंनि मोखांनि एसे गोसोम गोसोम दागफोरा खारनो हागौ माने खारो होननानै होदों आरो ओमफ्राय आंबो मिथिया खालामना नायबानो जाबाय आब'आबो खालामदों रिजाल्टखौ नायदो आरो एसे खम नुलायदोंना जोब्बाय नै बेयावबो मैला सिथाबनानै दङ आरो नुबा बेयावबो फैफायो एकदम गोसोम गोसोम थानायखौ आंबा फुदुंखौनो बेखौ फुनदो खाफालावसो मिथियाबायदि फुननांला बांद्राय होजाबाय थाया माने दायोहाय होफुथारबाय नालाय सिथरफ्रा गनो थाखाय बुगानानैसो बै सिंनि माबायाव गखायो नालाय दायो बुगाजोब्बाय आरो एसे बुरजा फुनदो ओमफ्राय ओरै मासाज खालामदो बिदिनो खालामदो हालौखागोन दायो आनबक्स खालामसै बेवहाय आंनि नाम दंखायोमोन आरो फ्रि लिरनाय दंखायोमोन फुङाव जाबायना हनै दायो साहा फुदुंगासिनो आरो माला साया लाबोदो बेखौलाय बोरै खेवो बोरै खेवो हास'नो मोनसै नामा हास'फोरनि गाबगा मोनजोबखाबाय मोखाङा आलौनाया सरि नुवा बिदि ओमफ्राय अखा हाबोदोंमोन ना ओमफ्राय अखाजों सिजाजोब्बाय माबेलाय आंनि पेकेट गोजासो हरबाय नामा आंनि फ्लिपकार्टआ आंनो दाखोरसो हरदों बेल' नङा गाइस बहुद माबा माबि दङ आरो मा हानो बिदि सो गाइस ये देखो ओप्स मिठाइसो गाइस आंनि फेभरेट सन पापड़ी ये देखो ओमफ्राय अखाजों हालोदा गैला सिबाय बेचारा 1 kg ये देखो इसको ओपन करते और ये है ये रियल सोन पापड़ी ये देखो साइड में नुते बेलो नङा आरो बहुत गिफ्ट हरदों आंनो फ्लिपकार्टआ अच्छा ओहो क्या है इमली की अचार Not bad, not bad. चला वो नहीं बेखौबो हरदों माने आङो बेखौहाय सब जाजोबो आरो आंनि फेभरेटआनो ओमफ्राय नै मा हरदों बेखौबो हरदों आरो बेल' नङा दंबावो ये हे बोरै ओरै बेबो नै उल्था खालामनांगौ सेल्फि नालाय बे दंबावो मोनसे लास्ट है मिनिखौबो हरलायबावदोंसो नै गाइस ओमफ्राय बे गासिखौबो हरदों आरो फ्रियावनो आंनि गैला खालि जाबाय बस्ताया ओमफ्राय दायो साहाबो लाबोबाय मनाया ओमफ्राय बेबोथ' आंनि अल्सो फेभरेट आरो बेबो आंनि फेभरेट स' थेंक इउ फ्लिपकार्ट टारा दायो अबेखौ जानो बे बोरैबाथार आयु मनाया लाजाखायालै एक्टिंफ्रा बेना मोखां गोजा जाजोबलायबाय ये हे माला लाबो आंनिबो केकआ मोनसेबाव नैखौसो गाजायो थ्रेडखौसो स' गाइस दायो माने कारेन्ट गैया आरोखि ना ओमफ्रायो आङो दायो खिथानोसै जायफोरा अनलाइन अर्डार खालामबाय थायो आरो
बिसोरो बे अफारखौ मोननो हागोन फ्रिबो मोननो हागोन आरो जायफोराहाय फ्लिपकार्टआवहाय माने अर्डार खालामबाय थायो दायो बिसोरो मिथिखागोन आरो जायफोरा फ्लिपकार्ट बा नायो बिसोरो मिथिखागोन दायोहाय बिग बास्केट जागासिनो 15 आगष्टसिम नागालागै थागोन बियो ओमफ्राय बेयावहाय गासिबो बुस्थुफ्रानो एसे 10% बाबो खम जादों आरो ओमफ्रायो बेयावनो आङो बिहरबाय माने फ्रिथ' मोनाखै आरो गाइस फ्रिथ' मोना आरो माने फ्रि मोनो खिन्थु बै गिदिर इउटुबारफोरनो बिदि हरो आरो एज अ गिफ्ट ओमफ्राय दायो आंनि इउटुबखौथ' जोंनि गामिनि मानसिफ्रानो मिथिजोबबावाखै आंनोलाय आरो इउटुबालाय बोरै माबायालाय फ्लिपकार्टआलाय बोरै गिफ्ट हरनो देलाय गाइस ओमफ्राय आङो माने बेखौहाय बोरै अर्डार खालामदों बियो माने बे ग्रसारियावहाय बिहरदों आरो आङो फ्लिपकार्टआवनो ग्रसारि थायोना मोनसे ओमफ्राय बेयाव गासिबो खम जाजोबखादों आरो बै माबायावबाबो खमखा ओमफ्राय बेयावहायनो आङो माने बिहरबाय आरो कार्टआव दोननानै ओमफ्राय अबावबा खमायो अबावबा बारायो आरो लोगो बेयावहायनो आङो नायनानै बिहरबाय आरो ओमफ्रायो फ्लिपकार्टआव जायफोरा माबा बिहरो बिसोरनाहाय फैसा माखासे फ्लिपकार्टनि माखासे फैसा जमा जानानै थायो आरो थाइसे थाइनैबाबो नों मोनसे अर्डार खालामनायावनो बिदिनो थाइबा बिदिनो फैसा जानानै थायो ओमफ्राय बेखौबो नोङो इउज खालामनो हागोन स' आङो बेफोरखौ इउज खालामजोबनानै गासै 100सोनिनो बेफोरखौ बिहरनो हादों आरो स' नोंसोरबो बिदि ट्राइ खालामनो हागोन आरोखि ना गाइस 15 आगष्टसिमहालागै थागोन बियो स' गाइस बेनोमोन ओमफ्राय दुखु मोनदों आरोखि ना आङो फ्रि होननानै बुंबाय फ्रिथ' मोना मोननाया ओमफ्राय बिदि खालामनो हागोन आरो इउज खालामनो हागोन आरो गाइस नोंसोरो बे फेसियेल हममेड फेसियेलखौ एसे बुजियाखैब्ला आंनो सोंहरफिननो हागोन आरो आं रिप्लाइ खालामगोन ओमफ्रायो माने नोंसोरो बे दायो अफार सोलिबाय थादोंना बेखौहाय लुथिहैयो आरोखि ना फ्लिपकार्टखौ मानोना बिदि अफार होनायावहाय नो लाखानांगौ गासिखौबो बुस्थुखौ आरो आंनो फैसा दङमोनबाथ' आंथ' गासिखौबो बुस्थुखौनो आंनि लाब खालामनानै दोननायखौ आं गासिखौबो लाजोबगौमोन ओमफ्राय गैया दायो फैसा गैया एसे प्रब्लेम जाना होदों ओमफ्राय गाइस दायो नोंसोरबो अर्डार खालामहैदो आरो नायनानै ओमफ्रायो दिनैनि भिडिअखौ एसेयावनो फोजोबसै भिडिअखौ जोबजासिम नायनो थाखाय नोंनि समाजनि गिफ्ट थाब्लों बाय बाय